खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ फिन खनसेबाव आंनि चेनेलाव बरायहरनाय थाबाय। दिनै आं नोंथांमोननो PMAOIGनि मोनसे गोदान आपडेट लानानै फैदों दे। अननानै नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला आं गले गले खावलायखायो, अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होयो आरो लोगोसे लाइक खालामनानै होयो दे लोगोफोर। बेखिनिखौ आं नोंथांमोननो गिबियावनो आरो खावलायखाबावनाय थाबाय। दिनै आं नोंथांमोननो PMAOIGनिसो गोदान मोनसे आपडेट होनो सानदों दे लोगोफोर। PMAOIGनि न'नि थाखाय आसाम गभर्नमेन्टआ बेसेबांजोन मानसिनो माने न'खौ रिलिज खालामना होखो बेवहाय नोंथांमोननो फोरमायहरनि आं। बेवहाय 3.7 लाख गोदान बेनिफिसारिफोरनो नोंथांमोना 3.7 लाख बेनिफिसारिफ्रा गोदानै माने न' मोननो थांगासिनो दं दै। बेखौ आसाम गभर्नमेन्टआ दिनै रिलिज खालामनानै होबाय आरो माब्लानिफ्रायनो 9 डिसेम्बरनिफ्राय नोंथांमोना स्टार्ट जागासिनो आरो माने नैबे गाबोननि गेजेरावनो नोंथांमोना बे 3.7 लाख मानसिफ्रा गोदानै न' मोननो थांगासिनो दं लोगोफोर। आं बेखिनिखौ नोंथांमोननो फोरमायहरखाबाय। दानिया बे 3.7 लाख बे गोदान न'खौ मोननो थाखाय नोंथांमोना मा डकुमेन्ट्सनि गोनांथि जागोन बेखौथ' आं सिगाङावबो फोरमायखाबाय आरो दिनैबो आं नोंथांमोननो फोरमायहरनो सानदों। नोंथांमोना बेवहाय सासे न'खराव जुदि गंसे न' मोनखांबायब्ला नेक्स्टआव जुदि मोनफिनबावोब्ला नोंथांनिया रेशन कार्डआ गांनै जानो नांगोन दे लोगोफोर। न'खराव जुदि बिदा फंबाय सानै साथाम दंब्ला नोंथांमोननि रेशन कार्डआ मोननै मोनथाम जानो नांगोन आरो नङाब्ला नोंथांमोना बे न'खौ माने मोननो हानाय नङा आरो गोदानै। रेशन कार्ड गांसेजों मोनसेल' नोंथांमोना मोननो हागोन आरो लोगोसे नोंथांनि जि डकुमेन्ट्स बे डकुमेन्ट्सआ माने एक्सट्रायै जानो नांगोन, माने गुबुनजों थाजाबनाय जानो नाङा। अब्लानिया नोंथांमोना जुदि दङब्ला बे लिंकआव ओंखारफाजोबगोन आरो लोगोफोर। आं बेखिनिखौ नोंथांमोननो फोरमायखाबाय जाहाथे नोंथांमोना जुदि जाय बिथांमोना सिगाङाव मोनखादोंमोन दै बिथांमोना नेक्स्टआव बेवहाय मोननो लुगैफिननांला आरो। मानो होनबा डकुमेन्ट्सआ बे मोनसेल' जायोब्लासो मेनानो जादों जोंहा रेशन कार्ड दै लोगोफोर। आरो बेनि गेजेरावनो नोंथांमोननो आं फोरमायहरखानो सानदों, जाय बिथांमोना दासिमबो जुदि आधार कार्डजों जुदि जब कार्डजों लिंक खालामनानै लायाखै, नोंथांमोना अलरेडि माने बे 3.7 लाखआव जे निउ बेनिफिसारियाव जाय बिथांमोना न' मोननो थांगासिनो दं बिथांमोना मोननो हानाय नङा दे लोगोफोर। बेनिखायनो नोंथांमोना थाबैनो आधार कार्डजों आरो लोगोसे जब कार्डजों नोंथांमोना लिंकखौ खालामथारनानै ला। बे आधार कार्डजों जब कार्डजों लिंक खालामनाय खामानिया सोलिगासिनो दं दे लोगोफोर। बेखौ अनलाइन थ्रुयै खालामनो हानाय जाया। बेखौ नोंथांमोना गाव गावनि ग्राम पन्सायत एबा PCCनि जाय बिथांमोना मावथि जेरै चेयारमेन मेम्बार थायो बिथांमोननावसो नोंथांमोना बे डकुमेन्ट्सखौ जमा हैनानै बेखौ लिंक खालामनानै लानो हागोन दे लोगोफोर। आं बेखिनिखौ नोंथांमोननो फोरमायहरखाबाय। बे जब कार्डजों आधार कार्डजों लिंक खालामनाय खामानिया दा सोलिगासिनो दं। नोंथांमोना गोबाव खालामनाङा, गाव गावनि गामिनि जाय बिथांमोना मेम्बार आरो लोगोसे PCCनि चेयारमेन ग्राम पन्सायतनि चेयारमेन बिथांमोनाव सोंहैनानै नोंथांमोना बे डकुमेन्ट्सखौ लांफानानै जब कार्डजों आधार कार्डजों लिंक खालामथारनानै ला। मानो होनब्ला नोंथांमोना जुदि जब कार्डजों जुदि आधार कार्डजों लिंक गैयाबा नोंथांमोना फैबाय थानाय जि मोननो गोनां जि न' बे न'आव नोंथांमोना माखासे फैसाखौ मोननो हानाय नङा दे लोगोफोर। आं बेखिनिखौ नोंथांमोननो फोरमायखाबाय। दा नै PMAOIGनि जि न' बे न'आव गासै 3.7 लाख माने गोदान न'खरफोरा माने मोननो थांगासिनो दं दे लोगोफोर नैबे 9 डिसेम्बरनि गेजेरावनो आरो। दा बेखिनिखौ आं नोंथांमोननो फोरमायबाय। बेबायदिनो आं नोंथांमोननो जुदि गोदान PMAOIGनि जुदि आपडेट फैबावोब्ला नोंथांमोननो आं आंनि चेनेलनि गेजेरजोंनो फोरमायनो नाजागोन। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांनायनि थाखाय आंनिफ्राय साबायखर थाबाय। गोजोन्थों, थेंक इउ। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन। बाय बाय।